Poitola chikubai khobjak latha kolo kamiwo Bubagrani tongthok Achaima sal Palaikha tangsalo Achaima sal regi yamchani gri chugya nukhungni tipra Chukyarokno ritai Gunda bagjaka Pandao phaimanjaka Kwrwi district ni president Boromgunang Rajesh Deborma Tulachikok ade block ni vice president Boromgunang Subodhsing Deborma tai chairman khobui kubuni adong sombo manjak phaibika abno naikhaino sing saimano sing jesukpano mane abo haikai rajanoti kanang tinang kok satung ngotung bui nido farok boseng nugu cindo fasibia kubang mado khawono abo haikai bubagra kuring thangpano takbo bubagra mati ba rajanoti borok mani gaito jemon saka soro bangoli ko ba onno borong ko bono se maharaj sing saito sing khai bokai kuno bong bosongara bubagra ba raja sikri sing khai asai kun jini Bubagra beraja songjak gai bini se bo tabu khoroksa chati dik sungjak borok gai sunggi bono bubagra hiai tongnai diba bui sama bai angamon ma sao sung ni bubagra bono sung bono tiasak jora tindo kharok obo song borong sung bubagra bo song borong ni borom nai bubagra ni borom di kana kamsi ko na aboto kubi kok no tabuk sini ha o barotha kotor eba sini haste abo gondrondro raidati tongo oro rajani raidati cholia tamoke sini bosong sini ot prasarok sini yafang yarung se borong theke thayu sing tagbo bo bubagra krifano o gণতন্ত্র sing bono bubagra hini tagbo sini do pharok bono khabai khubai gosi buitam saitong saya abo sing abono sing kuno asuk ngojagya bo sini bubagra tongnai bo je tiasak tongnai bini tebo bini bising tebo kaijak borjage bini besabote ingkhangkai abo bo bubagra nai sini bagi engkai jeng bui sama baya jeng sini do pharok dibra sarok bono jeng bubagra hini mani amsuk okai teleno hambai media person dogo singo joto jaran bagi tongmani bagi angma pong sanai मुख्यमंत्री बुसा मुख्यमंत्री मैया किंतु राजानि बुसा राजा नंगौ जों आगे निसिमिनो जों नुबै फाइका जोंनि किब्रा राज्योआव बिशेषकरिया चिनरवा 184 जन राजा जायथांका जोंहाबो इतिहास मानो आबार परे चिनि लास्ट राजा महाराजा बीर बिक्रम किशोर माणिक्य बाहादुर बिनि बेखला किरीट बिक्रम किशोर माणिक्य बाहादुर बनबो जों राजा नहिका राजा न चंखा बहुत हिखामो परे ताबो चिनी महाराजा ताबुक प्रदुत किशोर माणिक्य बाहादुर जब ताबुक राजानो चिनी जों राजा चंजाक अलरेडी बनो राजानो बरम दिबो जों ऑल इंडिया नि बरम एवं सारा विश्वनि बरमनो साइमानो जे राजानि बिसा राजा नंगौ तै अनुसारे जोंनि महाराजनो औ महाराजनो बिनि तिनि आसाइमानि दिन औ आसाइमानि दिनो जों बिनि आसाइमानि सालो बिनि आजीवन जगदिन गोथां तंसाक ब गाहामुं थाकुन ब दीर्घजीबी तंखन हिनैनो जों जत बरंनो जों जरा जानजानि हामजाकमानि मुताइमानि लाइमानि आ मुताइरंनो जों सुरिलाइथुन हिनै सुरिलाइबो दंगो एवं बिनि सरिथ किजा हामताया जों किछु दिन सिगांबोनो आइएलएसबो कलाइजाक नुखा आफोर जों नुखा सारा त्रिपुरा राज्योनि बररक जतनो मुक्ति कलाइजाक एवं जानजानि मानि मुताइनो जतनो छुरी लय एखनै जों प्रार्थना खायलिका एक आबाहायनो जों तिनि बिनि आसाइमेन्ट दिनो जों किजा बिनि मुंगै सामायनो किजा केक रक बा इनको मिस्टि रक चालाय एखनै जों कायसा कुइसनो जों तिनि अरो गुंडा अंखुन बा सारि अंखुन बेक कपार अंखुन बा साना नङा मानै सब किछु जों किजा जतनो जा बाग मानतै बागलायि दंगो गारि हिंगै जों अरो याव फाइ माजार फेस्टिनो चिनी डिस्ट्रिक्टनि प्रेसिडेंट चिनी राजेश कुमार देब्रमा चिनरो तेव ब्लॉक कमिटी नि चिनी संतोष देब्रमा चिनी अरवते इनको विलेज नि चेयरमैन चिनी मीनालक्ष्मी देब्रमा मेंबर गालिम तेबो गिलामा चिनी IWT नि TWF नि सॉरी TWF नि बा YTF चिनी मथानि गिलामा बररक दंगो जोंरबो जों दिनै महाराजनि जे आसाइमानि दिनो जों किजा पालै लायो एखनै दिनै जा
थाइनानै मुसुं माने जे महाराजनि जा ताम हिंखाय महाराज सब समय खबगै दङ नरक थानचा दंदि अ थानचा दङ बिथिंखै चिनि बेबां दमान थाइनो जों हारमाननाय हिनै जे महाराज साइ दङ आ जागाबो जों जतन केबनो खाजानि केबनो फिकुमनि हियाय जों जतन जों दिनै जतन खाजानि हिनै जतन चिनि बरकनो जों थानचा खायै याकनै गोरों साव तुनानि बागै जों चेष्टा सालायबाय दङ जों आबोनि बिथिंखैनो महाराजनि दागनिखैनो जों बिसेस करे दिग्रमा थाराव जानाय प्राणे जाय नङा खायै जों जत मास सामु खेले दङ आङाबो कयनाय चिनि सारा त्रिपुरानि बरक चिनि जरा 19 दफा जाति गोष्ठी रक जों सारा त्रिपुरा राज्यआव महाराजनि खबर मोननो नाहारैनो जों सामु खायै आगामी 2023 जों जे हाखायफोराव त्रिपुरा राज्यआव सासन खायनानै गाव क्षमता जों सेगैनो हारमानानो आसा एबं बिसास खायो ओमफ्राय आबोनाव आं जतन गबगैनो आने आखिचे सामु हरनो कपति सामु हरनो पाइरिखा जतन खुलुमनायखा महाराज आयुलखौ त्रिपुरा सा आयुलखौ सार हंगे तिनी चिनी बराजानि नरक तिनी आसामा साल पलायना नांखा जों तिनी जे पालाइमानि आबोथ चिनि पाइथाक जाबो राजा चिनि बुबाग्रा प्रद्युत विक्रमानि करे बर्मानि पुइलानो चिनि अ सालो चिनि मिडिया पार्सन दंगो तै जतन न बिसोर जाबे जों खाका हामिया फारो तिनी चिनि बुबाग्रा प्रद्युत विक्रमानि करे बर्मानि ब्रैजिथाम एबा 43 बছর पाइ दिनै 40 बছर यात्री सेमानि अ सालो जों विशेषभावे अ पूर्व सिंगिसरा बिसि एबा लाथा कलक गतिनि अर जों बुथुम लायखा इसिसा बिनि आसाइमा सालो बररक बाय बिनि हामजाक मानो बागलायनानि विशेषभावे बबतिनि जोंनो सावो केक रग्रायावै मुइनो सुबामानि नंनाय आनि आसाइमानि सालनि गरम बिमानि गाबनो न जों खरकसा खरंनिनो र सारि र गुन्दा र लायनाय हिनि वान सबका दै मिस्टिक रक सालायनाय हिनै ओंखाय तिनि जोङो बुथुमजाक जोंनि अ गामिनानि लाथा कलगो जोंनि ब्लक भाइस प्रेसिडेन्ट दङ जोंनि डाक्टर सुगर सिंह देबरमा जोंनि ब्लकनि मेम्बार डाक्टर सन्तोष दं जोंनि अरन बिसिनि चेयारमेन बुफुक मिनालक देबरमा खबै जोंनि अरननि नेतृत्वराव निरुद संरक कृति संरक যত চিনি পিডব্লিউএফ রক থেকে আরম্ভ করে চিনি যত নেতৃত্ব বুথুমজাক বরং পুইলানো থাকা হামিয়া ফারত जों विशेषভাবে তিনি বিনি आसाइमानि सालो अबन जों कयनाय लुकुरकनो जतननो बिनि साक आसा खामताय आं तंताबो जतनो जानि जे मानि मताय आताय रकनो मानि सुदि लाइथुं बदासिं हामै बाजाथुं तै विशेषভাবে बच्चिनि बागै चिनि दफानो फियकनानि बागै बताबुक जे साकथारि दंमानि आ बिनि नाहारमुं चिनि बागै जे ग्रेटार त्रिपुरालेण्ड रिनानि हिनि बताबुक चिनि दफानो बागै जबा खाय दंमानि आ जबाबो साक्सेस थुं आबनो चिनि नायमुं तै जों जत बरर बिनि फरांग जे थानचां बायदि हिमानि आ थानचाबो जों जतनो फाइजाबादि हिनै जतनो फाइथुं हिनै तिनि जों विशेषभावे अ सालो बिनि आसामान सालो अ राज्यनि चिनि वा हास्तेनि लुकुरकनो खबकनाय जों थानचा हांखायसे चिनि फानराकनाय चिनि फियक जां मुंबो दाखिनो जों माने बे आसु पक सालेया सिमा जतनो हाम